जायो बिराद इमिडियेट डिसिसन लानांगौ जायोना नेन' सेकेन्डआवनो डिसिसन लानानै जोनांगौ जायोना बलखौ क्लब ओइ मोनामोन बेखौ डेन्जार होदोंमोन खिन्थु औ औ औ औ रोनाया बारा मिलायाखै लं गेलेदोलै लं जोबाबो बिदिनो मालायसो मोनो फावल जाबायलै ना बियो बै बुनाय ना लागाव बोरैबाबा ओरैसो उल्था फैयो बिदिया मानसि सिफायनाया दंमोन आरो ना बा आयो बोलि बे बिलाय अरखिलै खिपारा सिगां दङ खिपारा ओरै थोद डेन्जार होदोंमोन मा जाबोस्लाबा नायासै आं मिथिगौ बेखौ सोर नायनो बलखौ नायबाय ओइ रोंनायखौ मा होनोमोनलां बिराद मोजां गोग्लैदेरनो मोन्दों किपारा बोरैबा जाबाय आसोल आसोल मानसिफ्रा हरैसो थाजोबमारदोंलै नायग्राफ्रा हरैसो दंहैमारो आसोल आसोलफ्रा गुनामोननि पार्टनारजोब बिसोरो गासिबो गासै मोनसे मोननै मोनथाम बे बल गारनाया एसे मालाय मोनहां मोनहां जाथार डेन्जार एबार लास्ट हाबबांगौ एबार लास्ट हाबबांगौ बड'लेण्ड एफ सि आ सोबांगौ एबार सोदो खेलायलायबाय थादो गरसेल'खौ खेलायनो हायो गथाम सोखाबानो खेलायसै गावालाय मानि गरनै सोदो खेलायबाय थादो गरनैखौनो सोनो हायाना गोरलै नङाना सोनो इन्डियान अइलखौबो कर्नार गोमोनाव नांनांगौमोन खर'आ जादोंमोनलै खारसोमनायनि ओरैजायना जायाखिसैना नों जे जायगानिफ्राय होथावदों मालाय मानसिया नारथेजोबखायो बिसिना नै किपारजों कर्स फरायनानैसो मोनो खिन्थु बे बिदि नङा जानांगौ खिन्थु मेन माबाना जा गिदिर डक्टरा स्ट्राइक खालायो फिजिसियान थेरापिस्टफ्रा जानांगौ नोंसोरना बेबायदि लाइननि दंखायो आबसाय थिखोखादोंमोन बियो थिखोखानाया गल बानायनायफोरखौ फसायदोंलै बड'लेण्ड एफ सिनिखौ औ मानायाव जोसननायावल' मिलायफैयाखै फिनिशिंआवल' बै माबाया जोंब्लाया माबायदि टिमजों माबायदि गेलेनांगौ बिसिनावबो दङ मानिया बे खारबाबो जाहैबाय गावनो हास्लाबासै गिदिंनो लानानै गलाव हरबाबो हाबथारो बे किपारखौ एरायखाबायमोन जाम्बा गावसिनानो आप जादों खेलाया
किपारा एफा गोजानाव दङ सोहरनो हायो बे मिडनि मानसिया खेल लानांगौरा बिदिखौ आपसायाव दंखायो नै हरदोलै बाबु बिदिबो जाला लाय बिदिखौ गिनांगौ हनै मानसि नुवाखै नोङो हरखायो गेले मोनबाथ' गिनांसिगौरा बेहा रेड मोननो रेड कार्ड बानाय ओंखारनांबाय रेड कार्ड जाबा 9 जनजों गेलेनांबाय नोंसोरो थिग नों फोथाराव द्र' जाबा आरो जोङो 30 मिनिट नुबावबायब्रा माबा 45 मिनिट्स नुबावबाय जोंनिनो मोजां द्र' जाबा